BTC इलेक्शन नैबे MP जोबनानै BTC जागोन BTC जोबखांनायनि उनावहाय UPPL होननाय नामानो थानाय नङा होननानै आङो सन्देह खालामहरो। बेखौ फाननानै आङो मानगाव गेदेर लरेन्स इस्लारि MLA बिथांखौ आङो बुंहरगोन आंनि जर्दानपुर गामिनि खोलाहा बागानसालि गामियावहाय दिनै 3 बिगा ना 4 बिगा हा बायदों 10 लाख करि बिगा बेबो फरेस्ट भिलेजसो आरो फरेस्ट भिलेज हाखौ बायलाय फानलाय गैया होननानै मिथिखानानै बिथाङा गावनो देखायगोरबावबाय 10 लाख बिगा करि बियो बायना लादों। सासे NDB खौ फाननानै दिनै शिफ्ट जाबोनानै दिनै NDB नि जेंनाखौ सुस्राङा गावहा इसिबां माने थान्दा खुसियै बोजों बेराय जागासिनो दङ। जों बिथांनिसिम बिराद गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। बिराद मोजां सान्थियाव फैबाय गोजोनाव फैबाय गोजोन जाबाय होननानै बिथांमोनहा थगायगासिनो दङ। दा दिनै गोजोना फैदोंब्ला जोंनि समायसाखौ नायफैदो जोङो दिनै NDB जानानै मावबोनानै NDB आव थाबोनानै जोंहा हा थांदों। दिनै जोङो एकर्ड जानानै बहा हाखौ मोनफिननो जोङो दिनै गाबगु खुगुनि गेजेरजों दुखु दाहानि गेजेरजों जोङो नागालेण्डआव कर्ट मारिहैनाङो। दा सिगांनो आङो नोंथांमोननि मिडियाखौ आङो सिगांनो गोजोननाय आं बावहरग्रोनाय थाबाय। नोंगौ एक्चुअलि आंहा जाहैबाय बहुद समस्या दङ मानो होनबा NDB आव थानानै आङो केसआ आंना क'क्राझार मोनसे जादों। क'क्राझाराव खनसे हमजादों आरो बेजों लोगोसे नागालेण्डआव हमजादों। दा क'क्राझारना जोब्बाय ओमफ्राय नागालेण्डनिया बेसेबांबा गोजान नालाय नागालेण्डनिया जोबाखै दासिमबो। दा बे नागालेण्डनि बिटिआर एकर्ड NDB नि गेजेरजों बिटिआर एकर्ड जानानै फैबाय। दा एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो दिनै बेसेबांबा गोजान नागालेण्डसिम जोङो कर्ट केस मारिहैबाय थानाङो। एकर्ड जानानै दिनै बोसोरफि जाखो। दा एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोङो मासै मास थांबाय थानायाव जोङो 6 लाखसिम फैसा गारनांबावखो आरो बेजों लोगोसे जोङो नागालेण्डआव हमजानायजों लोगोसे हमजानायाव जोंहा हा हु गासैबो फानजोबनांदों। दा बे हाखौबो आं नोंथांमोननो देखायबाय। दा बेजों लोगोसे हा फाननायाथ' फानथायनाय जायाखै मानो होनना बुंबा मोनसे एग्रिमेन्ट सिस्टेम खालामनांदों। मानो होनना बुंबा हाखौ एग्रिमेन्ट खालामनानै आङो फैसाखौ लाथ'नांगौ जादों। दा बेखायनो बिथांमोननिसिम आं दाबो फैसाखौ सुख'हरनो हायाखै मानो होनबा आंहा समयसायानो जोबाखै। मानो होनबा मासाव मास दैनो कन्टिनिउ आं थांबाय थानाङो दासिमबो अबे समाव आं जमा खालामनानै 3 लाख गाहाम फैसा सुख'हरनो हानो। बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बुंहरो थाखा फैसाया जायोब्ला आं बिथांमोननो बे हानि जेनाखि एग्रिमेन्ट खालामनाय फैसा आं बेखौ सुख'हरगोन। आरो बेजों लोगोसे आङो दिनै कर्ट केस गाहैनांनायावबो ओरैबायदि समयसा जायो। दिनै आंहा आथिं गैया एक्सिडेन्ट जानानै लेंग्रा लेंथा आथिंखौ लानानै आङो दिनैसिम आङो नागालेण्डआव कर्ट गाहैनांबाय थायो। थाखा फैसानि थांनाय फैनायनि बहुद जेंना समयसायाव गोग्लैयो। दा बेखौ प्रमद बर' मानाव गेदेर प्रमद बर' सारा सासे NDB खौ फाननानै दिनै शिफ्ट जाबोनानै दिनै NDB नि जेंनाखौ सुस्राङा गावहा इसिबां माने थान्दा खुसियै बोजों बेराय जागासिनो दङ। जों बिथांनिसिम बिराद गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। मानो होनबा जोंहा दिनै मावनानै जानो थाखाय जोंहा जेबो गैला। NDB खौ थगायनानै गावहाल' हारसिङैल' गावनि थाखायल' सान्थि खालामबोनानै गावल' सान्थि जाबोनायनि सायाव जोङो बिथांखौ बिराद दुखु मोननाय फैयो। दा बेनि गेजेराव आथिंफोरखौबो जोङो देखायजोबनो हायो जोंहा प्रमानबो दङ प्रुफबो दङ। दा बेखौ लानानैनो जोङो बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिनांबाय थायो। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायहरो जाहाथे माने NDB नि मोनफ्रोमबो जेंना जेनाखि केस जेनाखि जेलाव थानाय बेखौ जेन'बा गावनि गोसो गोरबोजों अननानै जुदि मावनानै होयोबा बिथांनिसिम जोङो रोजा साबायखरखौ हरगोन। दिनै बिथाङा जेनाखि बुंहरबाबो खावलायहरबाबो मावैनि सायाव जों बिथांखौ बुंनाङो। मानो होनना बुङोबा जोंना आरो बे हानि जेंनाया जाहैबाय जोंहा बे हाखौ जोंहा फरेस्ट भिलेज हिसाबै जों बायलाय फानलाय खालामनो जों मालाबाबो हाखाया। दा बेखायनो जोङो एग्रिमेन्ट खालामलायनानै लादों बे फैसाखौ आङो माने सुबिदा जायोबा हरफिनगोन सोलायहरफिनगोन। दा बेजों लोगोसे सिन्था खालामदो NDB खौ फाननानै आङो मानगाव गेदेर लरेन्स इस्लारि MLA बिथांखौ आङो बुंहरगोन आंनि जर्दानपुर गामिनि खोलाहा बागानसालि गामियावहाय दिनै 3 बिगा ना 4 बिगा हा बायदों 10 लाख करि बिगा बेबो फरेस्ट भिलेजसो। दिनै बिथाङा जेन'बा सासे MLA जालायनानै दिनै जेन'बा NDB खौ फाननानै रायजो राजा पाब्लिकफोरखौ दिनै थगाय गावहा हा हु बायख्रुबनानै गावनि जिउखौल' गावहाल' खुंगासिनो दङ होननानै जों बिथांखौ गोथौयै सिद्दायै जोङो माने सोंखारि हरो मिडियानि गेजेरजों। माने गावखौल' नायनानै लायालासिनो बयखौबो जाहाथे नायलाङो समान माबाजों बेजोंनो माने माखासे समयसा माखासे थासारिफोरखौ समाधान खालामो। आरो फरेस्ट भिलेज हाखौ बायलाय फानलाय गैया होननानै मिथिखानानै बिथाङा गावनो देखायगोरबावबाय 10 लाख बिगा करि बियो बायना लादों। गोसो जायोबा बिथाङा मानसिफोरनो प्रमानखौ नांगौ होननानै बुङोबा आङो मिडिया लानानैबाबो आङो देखायहैनो हायो। आंनि सर'गा बारबानो बिथांनि बायनाय हाखौ मोनो। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायहरो जोंखौबो बिसिबां माने गाज्रि इसिबां माने समयसा जेंनायाव खोख्लैयालासिनो जाहाथे जोंनि थाखायबो सिन्था खालामो। दा दिनै जोङो मासै मास जोङो थांबाय थानाङो। जों बबे जायगायाव मोननानै थांगोन
बिथांमोनहा जोंनो केसखौ फोजोबनानै होआखैथाय होआखै थांनायनि थाखाय बेबस्थाखौ खालामबाय थायोमोनब्ला हयथ' जों बिथांमोननि सायावबो गोजोननायखौ मोनगौमोन। बेराफारसे जोंना आथिङाबो लेंग्रा जानानै दं नालाय अपारेशननि गोनांथि दा बेफोरखौबो बिसोर माबाया सल्भ खालामनानै होआ मालाबाबो। दिनै जोङो बे लेंग्रा आथिंखौ लानानै हाब्रुआव हाबनो हाया, खामानि मावनो हाया, हाजिरा मावनो हाया। जों माजों दिनै जोङो कट गागोन, जोङो माजों सोलिगोन? दिनै जोङो गोथाङै गोथै जोङो थैनायजों समान जानानै दङ। दा बेनि बेलायावबो दा बेफोरबायदि जेंना समस्याखौ दोनखुमानानै बिथांमोनहा बिराद मोजां सान्थियाव फैबाय, गोजोनाव फैबाय, गोजोन जाबाय होननानै बिथांमोनहा थगायगासिनो दङ। दा दिनै गोजोना फैदोंब्ला जोंनि समस्याखौ नायफैदो। जोङो दिनै NDB जानानै मावबोनानै NDBयाव थाबोनानै जोंहा हा थांदों। दिनै जोङो एकर्ड जानानै बहा हाखौ मोनफिननो जोङो दिनै गाबगु खुगुनि गेजेरजों दुखु दाहानि गेजेरजों जोङो नागालेण्डआव कट मारिहैनाङो। दा बिथांमोना जोंखौ मा खालामनो नागिरदों आं बेखौसो सिद्दायै बिथांमोननिसिम बुंहरो, सोंखारि हरो। मानो होनबा इलेक्सन खाथिबाल' अबेबा साख्रिनो, अबेबा रिहाबिलिटेसननो, अबेबा केसनि उइथड्र जेलाव थानाय सोद्रोमाखौ माबानाय बख'नाय बेफोरबायदि खोथायाल' ओंखारबाय थायो। बिथांमोना इसिबां गोसो गिसाव गोसोखौ लानानै जोंनि बे BTC ओनसोलाव मा एक्टिं मा नाटक खालामबाय थादों। दिनै जेन'बा BTCनि थासारि, BTCनि डेभेलप, BTCनि साख्रिनि लाइन बेफोरखौ क्रर हाजार थावजेन्डनि बिसोरो फानहरबाय स्टेटआव। दिनै बे फाननायजोंनो गावस्रा स्करपिअ'नो फर्चुनारनो लायै गावस्रा गाखोलागासिनो दङ। मोनसे अबेबा लामाजों बिसोरो गिदिङो थिग नंगौ, नाथाय बे लामायाव नंगौ स्पिड ब्रेकार खालामदों थिगानो नंगौ, नाथाय स्पिड ब्रेकार मोनसेयावबा बेबा खय लाख बाजेट खालाम जादों। दा बेखौसो जोङो सन्देह खालामो। जेलानाखि सरकारा बायो बिथांमोननि थगायनाया ख्रा रोखा जागोन, गासिबो नुजासारजोबगोन, अब्लानो बिथांमोना मिथिगोन। मानो होनना बुङोबा रायजो राजाफ्राबो सिन्था खालामदोंमोन। मानो होनबा BTC इलेक्सननि सिगां बिसोरनि गोदै बुंनायाव बुहुद पाब्लिकफ्रानो दिनै बिसोरजों थांदोंमोन। दिनै बिसोरजों थांनानै UPPLआव थांनानै UPPLनिफ्राय सुबिदा मोनैनि दिनै BPFजों थोंजोङै फैफिनगासिनो दङ। मानो बिसोरो जेनेबा सोरनिबा लोमजानाय, सोरनिबा साजानाय, सोरनिबा न'खरनि समस्या जेंना बेखौ मालाबाबो सुस्राङा। बिसोरना लोमजानाय बेमार जादों होननानै बुङोबा बिसोरनो नांगौ जाहैबाय बे एप्लिकेसन, डाक्टार रिपर्ट। दा जेन'बा नोङो डाक्टारनाव सोजेननोनो थाखाय आं गैयाबा नों बोरै रिपर्टखौ मोनगोन? आरो बेजों लोगोसे जेन'बा एप्लिकेसनखौ होगोन, सरकारनि सिस्टेम रुल्स बायदिसो बे स्किम हिसाबैसो फैगोन। बेखौ बोरै बिथांमोनहा बेमार हिसाबै बोरै बेखौ नेनानै थाबाय थानो हानो? थाइसेबो रावखौबो सैज्य होआ बिसोरो, रावखौबो अनग्रा, रावखौबो सहाय होग्रा मानसि नङा बिसोरो। बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा, आइ आफाफ्रा, पाब्लिकफ्रा दिनै लोब BPFआव हाबगासिनो दङ। दिनै जोङो बेखौनो फैगोन BTC इलेक्सन नैबे MP जोबनानै BTC जागोन। BTC जोबखांनायनि उनावहाय UPPL होननाय नामानो थानाय नङा होननानै आङो सन्देह खालामहरो। কি হে বকুল? মোক চোক গোপনা আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে। দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনবাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।